हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आं चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आबहावा। अनजिमा फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान बड' शर्ट। लोगोफोर नोंथांमोना नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ दासिमहालागै फुलै नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों बिहेम्बर, जुनाली, बिरसां, इन्दिरा, बिनय, कृष्ण, बिस्ति, राम, बिलिफां आरो फुं। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। लोगोफोर नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्सन, केमेरा, एडिटिंआनो जादों मोगथां बसुमतारी। नैबे बड' शर्ट फिल्मआ लोगोफोर जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै बे बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखै अब्ला बिथांमोननि मोगथां बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आंबो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांगोन। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलाव गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थायो। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांदो।